दिनै 12 जुन बड'लेण्ड मुंख्लं सान। बे गोथार सानखौ दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनाय 58 बोसोर सिगांनिफ्रायनो फालिबाय थानाय जादों आरो बेखौनो बिथोन बायदियै दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आसाम नाङै बे हाबाफारिखौ दिनै बड'लेण्ड मुंख्लं सान महरै फालिबाय थानाय जादों। बेबायदिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै सुजित नार्जारिनि जि 38थि मुंख्लं सान बेखौ दिनै राङापारा दखान दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय उरियलगा नैबे गेजेर आरो गोजौ फरायसालियाव सानसेनि मेलगोनां हाबाफारिजों खुंफुंदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिनिनो गेवलां मेलनि गेजेरजों जे सनितपुर जिल्लानि बर'फ्राबो आलादा रायजो बड'लेण्डनि सोरजिनायाव बिथां मुंख्लंफोरनि बिहोमा बे आयदाखौ लानानै जि मोनसे सावरायमेल बेयाव बाहागो लानो मोननानै आरोबाव बांसिन गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोबोद गोग्गाथावना बाथ्रा, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिखिनि सोमावसारनाय जालांदोंमोन बै सोमावसारनायावल' बर'फ्रा जे सनितपुर जिल्लानि बर'फ्राल' बाहागो लादों बेबायदि नङा। मानो होननानै बुङोब्ला उदांस्रि सिगांनि जि सोमावसारनाय जे भारत उदांस्रिनि जि सोमावसारनाय बेयावबो सनितपुर जिल्लानि बर'फ्रा गोबां बिहोमा दं आरो बेबायदिनो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय सोमावसारनायाव सनितपुर जिल्लानि बर'फोरनि बिहोमाखौथ' जों दान्दिसे सम सावरायनानै मालाबाबो फोजोबनो हानाय नङा। दा जियानो जाया मानो आलादा रायजो बड'लेण्डनि जि सेथि मुंख्लं सुजित नार्जारिनि जि बिहोमाया बे बर' हारिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ आलादा हारि हिसाबै थांनानै थानायनि जि अराय थुलुंगा होबाय थायो आरो बिथांनि बे बिहोमा आरो बिथांनि जि बावसोमलांनाय बेखौ जों थांनानै थानाय सुबुंफ्रा मालाबाबो ना खालामनो हानाय नङा आरो बिथांनि सानस्रिखौ दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे 25 लाखनिबो बांसिन बर'फ्रा दिनै गोथाङै लाखिथारनांगोन। जिथु नोंथांनि बिबुंथियाव जिथु बुंदों जे बे सुजित नार्जारि बिथाङा मुंख्लं जायामोनबा जिथु BSc BTAD BTRबो जायामोन। बियो जोबोद रोखा। मुंख्लं सुजित नार्जारि मानगोनां बिथाङा जोंनि थाखाय बावसोम लाङामोनबा दिनै बेबायदि 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव BScबो जानाय नङामोन आरो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTCबो जानाय नङामोन आरो बिनिनो बावैसो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर ग्रेप्टार जानानै थांबाय बिनि लेगेसिया मोनसेल' होननानै बुंब्ला बेनो जाबाय सुजित नार्जारि मानगोनां बिथां आरो सुजित नार्जारिया आथिखालनि बर'खौ नैबे थासारियाव लाबोनायनि थाखाय बावसोम लाङामोनबा दिनै बेबायदि थासारियाव बर' हारिया मालाबा फैनाय नङामोन। बेखायनो सुजित नार्जारिनि जिखिनि सानस्रि बेखौ जोङो फोथांना लाखिनो जों साफ्रोमबो बर' हारिनि दिनै थांनानै थानाय सुबुंफोरनि बयनिबो बिबान जानांगौ। जिथु सनितपुरावबो माखासे गामिफोरा बिटिआरआव हाबदों। जोबोद गोजोनथावना बाथ्रा जे BSc गोरोबथानि गेजेरजों सनितपुर जिल्लानि बर'फोरनि गंसेबो गामियानो हाबनो मोनाखैमोन आरो बेबायदिनो BTC गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानि बर'फ्रा गोबां बावसोमदोंमोनब्लाबो जेबोबायदि हाबनायनि खाबु गैयामोन। नाथाय बिटिआर गोरोबथानि 3.1नि गेजेरजों सनितपुर जिल्लानि बर'फ्रा जि हाबनो मोनबाय आरो बे लेखायैनो 2022 मायथाइनि 1 नभेम्बराव जि 43 गामि हाबजेनबाय आरो बेबायदिनो सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानिफ्राय आरो 2023 मायथाइनिनो 2 सेप्तेम्बराव जि गं 19 गामि गासै गं 60 गामिया दिनै बिटिआर ओनसोलाव आबुङै हाबबाय आरो बेबायदि बिटिआर ओनसोलाव हाबनायनि उनाव दिनै फैबाय थानाय BTCनि काउन्सिल इलेक्सनाव दिनै होनो मोननाया जोबोर रोखा जानानै थाबाय। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर' आरो बिटिआरनि गाहाय मावफुंसारग्रा मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' मानगोनां बिथांमोननि नाजानायावनो दिनै सनितपुर जिल्लानि थांनाय 32 बोसोरनिफ्राय जि आसा खालामनानै दंमोन जोंबो 6 सिडुलनि साफा भटार्स जानायनि जि मोनसे सिमां बे दिनै जाफुंसारबाय। जिथु माखासे गामिफोरा थाबोबाय बिथांमोनाबो जिथु बिटिआरआव हाबनाय जोबोद गोसोमोन खिन्थु बिथांमोना थाबोबाय दा बिथांमोनखौ मा फोरमायगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो बिटिआर गोरोबथानि सिगां जि माखासे MOSआव जि माखासे जों मेम'रेन्डामाव जिखिनि माखासे गामिफोरखौ लानानै जोङो दाबि खालामनाय जादोंमोन बिनिफ्राय दासिमबो जों 1 इंसिबो दोरोदनाय जायाखै आरो 1 इंसिबो दोरोदबोनायनि जेबो बाथ्रा गैया। मानो होननानै बुङोब्ला बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ बिथा खालामनानै जि मोनसे सोमावसारनाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि दिनाव सोमावसारनाय थासारि गैयाब्लाबो नाथाय बेखौ लानानै दिनै खामानि मावबाय थानाय जादों आरो फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गासै 1000निबो बांसिन गामिफोरखौ सोनानै लानो हागोन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफ्रा जेब्लाबो फोथायनाय दङ आरो बे समाव आं सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ खावलायगोन जे मिडियायाव माखासे मानसिफ्रा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बाथ्रा बुंनो नागिरो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाय लाखियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिनि दाबिफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन बिनिफ्राय दासिमबो जों 1 इंसिबो दोरोदनाय जायाखै। जिथु हा हुनिबो गोबां जेंना दिनै सनितपुर आरो बिश्वनाथाव थालांबावबाय। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बयनिख्रुइबो देरसिन जेंनायानो जाबाय हा हुनि बाथ्रा। दा बेखौ थांनाय गोलाव सम आसामाव गुबुन गुबुन सरकार फैबाय गुबुन गुबुन आथिखालाव थानाय सरकारनि
मन्त्रि MLA आरो चिफ मिनिस्टाराबो बै समाव गुबुन हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनमोन। नाथाय बै समावबो बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनि जि हानि जेंना बेखौ मालाबाबो बिथांमोना सुस्रांनो थाखाय खामानि मावाखैमोन। नाथाय बिटिआर गोरोबथानि 5.3नि गेजेरजों दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव हानि जेंनाया गोबां खमायबोगासिनो दङ सानफा एफा। आरो बेबायदिनो गोबां खामानि मावनायनि गेजेरजों एबसुनि गोबां खामानि मावबोनायनि गेजेरजों दिनै बिश्वनाथ जिल्लानि हानि जेंनाया 100% सुस्रांजानायनि लामायाव। आरो बेबायदिनो सनितपुर जिल्लायाव दासिमबो 13,000निबो बांसिन बर' न'खरफ्रा दाबो हा मोननांगौ दङ। आरो फैबाय थानाय समाव बै सुबुंफ्रा बिटिआर गोरोबथानि 5.3नि गेजेरजों हाखौ आबुङै मोनफुंबावनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा दासिमबो आसाम सरकारजों आसाम सरकारखौ नारसिनबाय थानाय जादों आरो सावरायलांबाय थानाय जादों। जिहेतु सनितपुर एरियायाव माखासे वाइल्ड लाइफनि बाथ्रा वाइल्ड लाइफआव सोनानै दोनदों माखासे गामिफोरखौ बर' गामिफोरखौ सनितपुर जिल्लायाव बेबायदि वाइल्ड लाइफनि जेबो बाथ्रा गैयामोन। नाथाय 2013 मायथाइयाव माखासे एसामिस सुबुंफ्रा जबरदस्ति जोंनियाव सनाय रुफाय होननाय मोनसे वाइल्ड लाइफखौ बिथांमोना क्रियेट खालामनानै दोनदों। आरो बै बिथिङाव गोबां रायजो राजाफोरनिफ्राय बिथांमोना साइन लादोंमोन। नाथाय बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाया माब्लाबा जों एक्सेप्ट खालामाखै। आरो बेखायनो बिटिआर गोरोबथानि एनेक्सार 1नि गेजेरजों जि 8आव जों लिरनानै लाबोदों जे बिटिआर सरकारा फरेस्टखौ जेरैबायदि नायदों आरो बेबायदिनो वाइल्ड लाइफ पार्कखौबो जोंनो लाबोनांगौ आरो होनांगौ। बिनि थाखाय जिखिनि मोनथाय फरेस्टखौ नायनो थाखाय बिटिआर सरकारनो जिबायदि माने मोनथाय होनाय जादों बेबायदिनो वाइल्ड लाइफखौ नायनो थाखाय मोनथाय होनाय जादों। आरो बेखायनो बिटिआर गोरोबथानि एनेक्सार 1नि गेजेरजों जि 8 दफायाव लिरनानै लाबोदों जे वाइल्ड लाइफखौबो नायनो थाखाय बिटिआर सरकारनि बिबान होनांगौ होननानै। दा बेजों फैबाय थानाय खम समनि गेजेराव वाइल्ड लाइफ जेंनाया जोबस्रांलांगोन आरो वाइल्ड लाइफ जेंनानि जि मोनसे थासारि बे सनितपुरनिफ्राय गैया जागोन बेखौ दुलाराय बर' फरायसाफ्रा फोथायनाय दं। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा राङापारा दख'रानि सिङाव थानाय नैबे उरुवेलागा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि नैबे नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिखौ लानानै 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। फुंबिलिनि जि गोथार फिरफिला बिरहोनाय एबसुनि लोगोसे सुजित नार्जारिनि मुसुखा बिबार बावनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय आरो बर'नि गेदेमा जों मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ मावफुंनायनि गेजेरजों दिनै जोङो मोनसे गेवलां सावरायमेल लादों। जाय गेवलां मेल सावरायनायनि आयदा हिसाबै जों लादों जे दिनै बड'लेण्ड सोमावसारनायाव सनितपुर जिल्लानि बिहोमा बेखौ आयदा हिसाबै जोङो लादों। बाथ्राया बेनो जे दिनै गोलाव सम 1987 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायजों जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सोमावसारनाया जादोंमोन। आरो बै बड'लेण्ड सोमावसारनायाव सनितपुर जिल्लानिफ्रायबो गोबां बर' रायजो राजाफ्रा बे आलादा रायजो सोमावसारनायखौ मोगथां महर होनो थाखाय एबा जाफुंसार होनांगौनि थाखाय हौवा हिन्जाव जों बयबो बाहागो लाबोदों। आरो बेबायदिनो दिनै सनितपुर जिल्लानिफ्रायबो गोबां गेदेमाजोफोरा दिनै मुंख्लं जालांदों। दा दिनै बिनिनो दिनै जिखिनि बिटिआर सरकारनि नाजानायजों बा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों दिनै बाक्सानि जि टेक्सटाइल पार्कआव दिनै बिटिसि खुंथायनि बानजायनायजों दिनै मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनायनि बाथ्रा 3 लाखै। दा बे अनसुंथाइ होनायाव दिनै सनितपुर जिल्लानिफ्रायबो गासै 19 बर' मुंख्लंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफ्राव गुबुन समाव गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ गुबुननि आखायाव खोमानांनाय मुंख्लंफ्रा दिनै 18 जन सनितपुर जिल्लानिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लाहैदों आरो दिनै बिथांमोना मोनदों। दा 18 जनल' नङा, जोंनियाव गासै 120नि बारा मुंख्लंफोर दङ। दा बै माखासे मुंख्लंफोराबो उननि हाबाफारिफ्राव हयथ' मोनगोन। दिनै बे 18 जन मुंख्लंफ्रा दिनै गिबि फारि हिसाबै दिनै मोनग्रोनो हाबाय। आङो साबायखर बावदों बै मुंख्लंफोरनि न'खरनि जि बाय बाहागि बिथांमोना जाहाथे बै मुंख्लंनि मोनसे जि स्पिरिट गावनि बेसेन गोसा जिउ बावसोमलांनाय बेखौ अराय गोसोखांथि महरै लाखिगोन। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला हिसाबैबो जों बिथांमोनखौ अरायबो सिबिगोन जे बिथांमोननि गावखौ बावसोमनानै गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांनाया जोंनि सनितपुर जिल्लानि दिनै मोनसे बे थासारिसिम लाबोनायाव बिथांमोननि गोबां बिहोमा दं। जों माब्लाबाबो बिथांमोनखौ जों बावनो हानाय नङा। दा बेखायनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लंफोरखौ मान होनानै दिनै जोङो बिबार बावदों। आरो जोङो बेनि गेजेरजोंनो जोंनि जि सनितपुर जिल्लानि बिहोमा बेखौ दिनै जोङो दान्दिसे ओनसोलनि रायजो राजा आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै दिनै जोङो दान्दिसे जि सावरायनाय मेल बेखौ मावफुंबाय।